एयारटेल टावारानो अरजोंबाय नै जानांगौ मा जायो सयथिबो गोमोरबाय सोर गोमोरदोलै सोर टावारा अर जोंदों जोंना नै हाजोंसो खोमोरनांबाय नायग्रा फैबाय नै गाबगांजोबखादों बोरैबा गेजेराव बेदनाय बायदि गाबदों दहाय थुम थामनो दंना गैलाथाय बाखौ सामा जेनेबा माबाफोर दंमोनदां गाबगाङा थलथम थालथामनो होमबालाय बै माबानाल' जादों जाहैबाय नैबे साइडआव
दासो सफैदों बेखौ हासारना दोननानैसो मा दंथाय गिलुफालु कारेन्ट बुस्थुखौ नोगोर गियोसोहा बेनो खामदों औ बेनो बे सिङाव माबाफोर दंखोमा बेनो बे फुदोंदां ना